गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। गोबां जायगा बेरायबाय, जागासिनो क'क्राझार, चिरां, उदालगुरि, बाक्सा हा दिनै न'आव ओरैनो थास्लायस्लाय माबा मोनसे खामानि मावनि आं देखायगासिनो दङ नोंसोरनो मा खालामनायदो। होनबा गामि धुला बाला लामाफोराबो मोजां नङा, थेवब्लाबो न'नि थाखाय धुला बालाब्लाबो माबा मोनसे खामानि मावनि आङो बेवहाय मावगोन आरोना बिबारनि थाखाय माबा मोनसे खामानि, बिबार साजायनो थाखाय माबा मोनसे खामानि मावनि ओरैनो थास्लायस्लाय। बेसेबां बेरायबावनो, बेरायै जाबाय, एसे साजायबावनि आरोबाव लासै खेबसे न'आव फैगासेयाव मोनसे बेफोरबायदि मोनसे साजायलांबाय थानि। नायबाय था आङो मा खालामगोन, माने बे पाक्का सेराव मा खालामगोन, जागोन ना जाया नाजानि, माबा मोनसे सानदो। बिबार दोननो हानाय आरोना माबा मोनसे, ओरैनो अन्थाइ दंसोयो नालाय, ओरैनो अन्थाइफोरखौ आरो मा खालामनो, बेफोरबायदि माबा मोनसे फिसाबो नांगोन नैजियाव। नायनि जागोन ना जाया आंनि साननाय बायदि, माबायदि जामारो नायनि। सानफ्रोमबो बेरायोना ओरैनो थास्लायस्लाय, नायथारनि। बेखौ बेफोरबायदि अन्थाइ जाबबाय, बेनिफ्राय जाबनानै नायनोसै बेयाव माबायदि फुल दोननो हायो, समायना नुगोन ना नुवा नायनोसै, ट्राइ खालामनोसै। लास्टा लासै देखायगोन आं नोंसोरनो बेफोरबायदि अन्थाइ जाबै फुलखौ दोननानै माबायदि नुयो, बे भिडिअनि गेजेरजों जोबनाया लासै नुगोन आरोना। बेखौ बानायबाय दा गुबुन मोनसेखौ बानायलायनोसै। गुबुना मालाय स्टेन्ड होयो, लहानि स्टेन्ड, आंना माने अन्थाइजोंनो बानायबाय। नायनि फुल दोननानै बेवहाय बोरै नुयो, मोननै जाबाय। बेनिफ्राय आरो नै मोनसेया बेखौ जाबगासिनो दङ, जाथ'वाखै, खामानि दंबावयो, बेवहाय जाबबावनांगौ। बेनिफ्राय मोजां फुलबो गैथ'वा, दा आं लास्टाव फुलफोरखौबो होना नायनि र' माबायदि नुमारो, नायथारनि। गोबां खामानि दंबावयो, बेखौ फोजौबावगोन। लहानि स्टेन्ड नांलायगौ, अन्थाइ दङ दैमायाव, बेखौ होना नायनि र' माबायदि नुयो। बेयाव गुबुन रोखोमनिसो फुल दोननांगोन, बेजों समायनाय नङा। नायनि बेखौ, वाव मोजां नुदोथ', मोजां नुदोथ' न'? या कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर बेखौ ओरै खोबजोबना दोनबा मोजां नुगोन ना नुवा। प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो। नाथाय बेयाव बिबार गोनांसो दोननांगोन, बेजों नङा, आलादा दोनगोन। आरो बानायबावगोन, बे मोननै जाबाय। बेनिफ्राय आच्छा जागोनथ', आरो बानायबावगोन। बेनिफ्राय बेयाव बिबार बारनाय गोजा दोननांगोन। आरो बेवहाय र' लाइबनि नायनि बेफोरबायदि अन्थाइनि बानायजोबगोन। बेनिफ्राय बेफोर फुलखौ टाबाव सोजोबनांगौ, टाबाव सोनो माने हाया, मोजां जायाखै, माने हा बानायनांगौ, बानायगासिनो दं, रानाखै। नायनि माबायदि नुयो। स्टेन्ड बायनायनि जायगायाव अन्थाइनि बानायजोबगोन ख्रिनो। जादोंआनो माथो, बरिया टाबाव सोनानै दोनबानो जाबाय। नायलाय बोरै जागोन। बेफोरबायदि दोनबा आरो ओरै दोनजाबावगोन। आं मोजां दोनाखै, मोजां दोनोब्ला बरिया जागोन। माने बिबार दोननो थाखाय बानायबाय बेफोरबायदि। मोनसेल' दोनगोन, खामानि दंबावयो। बेनिफ्राय नैखौ बानायनांसिगौ। दा मोजां जादों, बुरजा बानायनांसिगौ। जागोन बरिया, खामानि दंबावयो। टाबाव हा सोबावनांगौ, बेनिफ्राय बानायनांगौ।
दिनै सानफु मोनसेयाव न'आव थानानै इसेबां खारथिंबाय माबा मोनसे मावनो गोसो जानानै मावबाय आरो अन्थाइखौ कालार होबावनांगोन कालार होआब्लाबो मोजां नुदो बेखौथ' ओरैनो मोजां नुबाय कालार नांलायला मोजां खेबसे सिमेन्ट लिरबावबा जायो ओरै खोबजोबबा मानसिफोरा फात्ता मोननाय नङाना ओरै खोबजोबना थाबा स्टेन्ड बायदि नुगोन माने अन्थाइनि स्टेन्ड आरो आंना वाव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द